खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो लोगोफोर जोबोर खुसिबो आरो जोबोर दुखुबो। आङो मानि थाखाय खुसि आरो मानि थाखाय दुखु आङो बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। ओमफ्राय आङो गिबियावनो मानि थाखाय खुसि बेखौ खोन्थाग्रोनोसै, दुखुखौ लास्टआव खोन्थानोसै। एसे गाबनोबो नांगोन ना दुखुआ, बिनि थाखायनो आङो खुसिखौ जाग्रोना लानोसै आरोना, दुखुखौ लास्टआव खोन्थानोसै। दाना मानि थाखाय खुसि आङो बेखौ खोन्थानोसै। ओमफ्राय आं मानि थाखाय खुसि लोगोफोर, नै आंना गुगल एक्सेन्स क'डआ सफैबाय। दाखालि बिस्थिबार खालि सफैदों। माने आंहाबो इउटुबनिफ्राय फैसा मोनसिगोन आरोना लोगोफोर, फैसा बख'नो हानाय जासिगोन आरोना, एसेब्लाबो आरोना, बांद्रायथ' गैया। माने आंना भिडिअफोरा एसेबां भिउ जाखाया नालाय, ओंखायनो जेबो नङा। अब्लाबो एसेबां माहाथो भिउ जानायखौल' नायबाय थानो नङा लोगोफोर, मेम'रि थाब्लाबाबो जायो। आंथ' भिडिअफोरखौ सानसेयाव मोनसे भिडिअखौ आपल'ड होब्ला 1K जाबानो बहुत भिउ जाबाय होननानै सानना लायो आरोना, बहुत भिउ जानाय मोनो आङो बेखौनो। 1K जाबाथाय बा आंना बहुत भिउ जाबाय माथो बिदि होननानै सानथारो आरो। मालायफोरनियाथ' बहुत भिउ जाखायो। ओमफ्राय आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आंखौ नैबे लेभेलसिम लाबोनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था। आंनि भिडिअफोरा माने एसेबां मोजां नङाब्लाबो नायबाय था, माने फुल नायाब्लाबो ओरैनो ससेफोर नायलानानै हो आरोना, मोनसे भिउ जाबानोथ' जाबाय अनजिनो। बेनि थाखायनो खुसि आङो लोगोफोर, आंहाबो फैसा बख'नो हासिगोन। ओमफ्राय फैसाखौ बख'नानै आंहाबो माबा माबि बायनानै लानो हासिगोन। नै आंहाबो इउटुबनि फैसाजों केमेरा बायबाय, नै आंहाबो इउटुबनि फैसाजों मबाइल बायबाय, बेबायदि भिडिअ बानायनो हासिगोन। बख'आ माथो आङो, बेसेबां खम फैसाजों बख'आ माथो आङो, 1 लाख जाबासो बख'गोन आंहा। गारि बायनांगौ ना, गारि बायनांगौ, आंहाबो 1 लाख जाबासो बख'गोन। थेंक इउ आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन। ओमफ्राय लोगोफोर, आं मानि थाखाय दुखु बेखौ खोन्थालायनोसै। आङो दुखुआथ' जा दुखु जामारखादों, गाबनोबो ओंखारलायदों। एसेबां आसा खालामनानै दङमोन आङो, गोजौआव मोफौ हायाव बाहागोसो जाबाय। माखौ आसा खालामना दंमोन मिन्थिगौ ना लोगोफोर? ओरैबायदि आसा खालामनानै दंमोन ना, ओमफ्राय माने मोगथाङाव जाफुङासै आरोना, सिमां बायदि जालांबाय। बिनि थाखायनो आं जोबोर दुखु। बियो मा मिन्थिगौ ना लोगोफोर, आं दुखु खालामनायनि जाहोना जाहैबाय, माने आंबो स्कलारशिप मोनगौमोन नालाय, 40,300 मोनगौमोन। ओमफ्राय रिजेक्ट जाबाय नालाय, बिनि थाखायनो आङो जा दुखु। स्कलारशिपनि फैसाजों बिदि माबा मोनसे खालामनानै नाम लाखिगोन होननानै सानदोंमोन। गैया, साननायानो जाफुङासै। एसेबां बुरजा फैसा बेबायदि एसेबां थगायनो नाङा न' लोगोफोर, मोनाथाय मोना मानो बेबायदि देखायग्रोनांगौ दे न' लोगोफोर। आफसुस थासोबाय आंल' थायाखै जानांगौ लोगोफोर, जायफोराबो माने मोनगोन होननानै आसा खालामदोंमोन बिसोरबोथ' जानो हागौ आंहाबो स्कलारशिपनि फैसाजों बेबायदि खालामगोन, माखौबा बायगोन, मायाबा खालामगोन बेबायदि होननानै खम सानना दंमोन ना लोगोफोर। आयु, जेरै आं गाबनोबो ओंखारलायलांबाय आङो। मा होननानै बुंगोन दा लोगोफोर, आनलाकि होननानै बुंनांसिगोन ना। बे 2020आ जा गाज्रि मारलाय, आयु जेथिंबो आनलाकि, जेथिंबो गाज्रि। बुंब्लाबो लाब गैला, बुङाब्लाबो लाब गैला। आं माने एसेबां दुखु जादों मिन्थिगौ ना लोगोफोर, माने आङो खनसेबो एसेबां बुरजा स्कलारशिप मोनफेरस्रायाखैमोन। ओमफ्राय एबार आयु एसे बुरजा स्कलारशिप, आयु मासे लाकि, मासे मोजां खाफाल बेबायदि होननानै सानसोदोंमोन आरो आङो। ओमफ्राय
बेखिनि फैसाखौ मोनब्लाथाय आङो माबा मोनसेबाबो खालामखागोन माबा मोनसेब्लाबो नाम लाखिना दोनगोन स्कलारशिपनि फैसाजों बेबादि होननानै सानस्रिदोंमोन आरो लोगोफोर ओमफ्रायथ' नै दा स्कलारशिपाथ' रेजेक्ट जाबाय आयु अनजिनि खाफाल बिनिखायनो आङो जा दुखु मोनबाय आरो आयु बिदिलाय खालामनो नाङाहाय बे अन्थाव बाथावनो मानसिफोरखौ बिनिखायनो दुखु आरोना आङो लोगोफोर एसेबां बुरजा स्कलारशिप मोनगौमोन मालाय अनजिया बुरैबाबो नै दा मोनला माने 10,000फोर 15,000फोर बिदिफोरबा एसेबां जेबो मोननाय नङामोन दा 40,000 मानि ना बुरजा साब न' लोगोफोर गारिफोरखौनो फिसा बायनो हालायलायगौमोनदां न' लोगोफोर ओमफ्राय आं लास्टआव बुंबावनोसै आरोना लोगोफोर आंनि खुसिया जाहैबाय गुगल एडसेन्स कार्ड मोननायनि थाखाय खुसि आरो आंनि दुखुआ जाहैबाय आंना स्कलारशिपआ रेजेक्ट जाबाय बिनिखायनो दुखु बेनोसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आङो दिनै बारा मिनिनोबो गोसो जाथाराखै लोगोफोर दुखु नालाय बिनि थाखाय मिनिनो गोसो जायाखै दे बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय